आं बेरायनोसै एसे सिख्लानाय नोंला माथो बबे थांनो ओंखारथारदों ओमफ्राय नोङो सिख्लानाय माबा खारदावजोंनो होनोसै नामा नोंखौलाय हा Hello guys, welcome back and to the video kasih जाफिनलायबाय आरो सिगाङावनो गासैनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास फोथार बारिसो थांना फैदों आरो ना आंनि लानाव थांदोंमोन मानो होनबाथाय हिन्जावा दहाय फैदोंमोन नालाय न'आव दंना गैया होननानै नायफैदोंमोन इखो आंनि लानि न'आव ओमफ्राय गैया आरो ना आंनिदो हाथाय जानो थांदों बेनिखायनो आं न'आव फैफिनबाय आरो आयं लानाव क्रिसमास दङ दा दुगै लोमै लानानै क्रिसमास जाहैनोसै जों हिन्दुबाबो माने सोरनिबा न'आव इनभाइट खालामबाथाय क्रिसमास जानाय माने हिन्दु मुस्लिम गैया आरोना बेफोरबायदि ख्रिस्टान हिन्दु मुस्लिम जेबो गैया गोसो मोजां जाबानो जायो गासिबो न'नि बारि उनथिं मोनफैबाय आं दाना गेटखौ खुलिना लानोसै ओमफ्राय नोंथांमोना सोंबाय थायोना जानो अमाया बेसे देरखो होननानै अमायाथ' माब्रैमोन आरोना माथामाथ' गैला बेमार जानायाव थैबाय ओमफ्राय दानाबा मासे बासिनाय खिन्थिसै आं दालासो आदार होदोंमोन आरोना इमानबो आदार होदोंमोन आदार जाजोब्बाय नै केन्द्रु नै इसिन देरबाय आरोना 5 मान्थ जाबाय इयो 5 मान्थआव इसिन देरबाय उदै गेन्द्रादार जाना दंलाय ओइ जानाङा हरबा दांजागोन होनदो इसिन देरबाय नै नुबाय दा ओमफ्राय दाउ गन्द्रा बानाय दोन्दोंमोन आङो दाउ गन्द्रा बानाय दोननायखौबो खिन्थिनोसै बारा गिदिर बानायदिया फिसा बानायबाय आरोना ओमफ्राय दाउआबो कयलार लाबोनायदो कयलारा माबा ओमफ्राय लकेल दहाय आयं लानो फैलाबदोंमोन मानै माबा 6ता 7ता जाबाय आरोना खिन्थिगोन आं लकेलखौबो नै आङो दाउ गन्द्राया बिदिसो बानायबाय आरोना आङो एसे खाथियाव थाना खिन्थिनि नै बेखिनियाव बन दोननाय जागोन आरो नै बन दोनगोन ओमफ्राय हा खोनांगो हा खोथ'वाखै आङो नैफ्राव हा खोनांगो गोजौ नालाय मानो होनबाथाय औवाखौ होनाय जादोंबाथाय औवाफोरखौ होनाय जादोंबाथाय हा नांबाथाय थाब सेवोना बेनिखायनो सेवैनि थाखाय होनाय जादों आरो इखौ दानाबा खिन्थिनोसै नोंथांमोननो दानाबा 360 मोनसे लानानै खिन्थिनोसै नै बेसेबां नोंथांमोना नायना लानांगोन आरोना मा बेसे दाउ फिसिजागोन बायदि 20ताथ' फिसिजागोन आरोना 20तासोआनो ओमफ्राय खिन्थिनो आं र' बेसे मोजां नै गोलाव आरोना एसे 20तासो फिसिजागोन दाउफोरालाय आरो मोसौ बोरमाफोरबायदि गिदिर जायाना फिसा जायो नालाय बेनिखायनो एडजास्ट खालामनो हागोन बिसोरो खेबसे जों खिन्थिदोंमोन आङो गरसि नोंथांमोना नै गरसिया थाइबाय आरोना फिथाइफोरा नै बिदि गरसिफोरा नै बिदि गुवार नै गुवार नोगोद थाइखादो सिङावबो आरो सायावबो बिराद लिं थाइदो गय दंफां मानबायजोबदो आरोना नै नायनो हागोन नै नोंथांमोना बेसेबां थाइदो जप्पा थाइजोबदो आरोना नायनो हागोन इया जप्पासे ओइ सायाव जप्पा थाइजोबदो आरो नै बिराद थाइदो आरो नैबे आरो बेलेग टाइपनि आरो मटर गरसि ना मा होनो इखो नै बेलेग टाइपनि बेलेग किसिम ओइ नैफोरथिं बिराद थाइदो ओइ जख्लिं आरो ओइ थालिर दंफां सायावबो मानबायलाजोबदो दिस इज नट फर सेल अनलि माने न'आव जानो थाखायल' आरोना बिदिनो माबा बायना जाबाथाय फैसा थांसै ना बेनिखायनो गायनानै फांसे फांनै गायनानै एसे एनै मोनजायो खरसाया एसे खम जायो आरो बेनिखायनो मुदुफुलफोराबो नै बिराद थाइदो ओइ फांसेयावथ' नोगोद थाइखादो दारिया बिराद गोलाव जाबाय एसे सेभिं खालामनांसिगोन बायदि मोनदों आरोना बेफोरो गोलाव जाबाय नै बोरमा बायदि जाबाय एसेफोरखौ हास'नोसै सेभिं खालामनो माने इफोराव दारियानो गैयाना माबोरै सेभिं खालामनो बेखायनो एसे हास'नांसिगोन खेमसेफोर स्ट्रेटनो नै दहाय लकेल मानै दाउ लाबोनाया आदार जागासिनो दिरुंबो खाना दोनदो आरोना दिरुंखौ हन्टायाव खानानै दोनदो हन्टाया फिसा लाना खारनाया इसोरो दाउफोरा फिसासो नालाय नै कबि गायदोंमोन आरोना फांनैसो जाथ'वाखै जानो नैबे उलकबि बेफोरो बान्दा कबि फांनैसोल' गायदो आरोना बारा गायाखै दुन्दियाबो दङ नै दुन्दियाखौ नुनो थाङा नै दुन्दिया स' गाइस आइ एम रेडि नाउ दुगै लोमै लाबाय आङो दानाबा थांसै ब्रादार लानाव माने आयं लानाव आरोना क्रिसमास जानो थाखाय फंबाय सासेया दुगैयाखै दुगैग्रोना लाथोंसै बेखौ दसे नेनानै थांसै आरो आंना मबाइल कुवालिटि केमेराया एसे खम जाबाय आरोना मानो होनबाथाय डिसप्ले चेन्ज जाबायना बेनि थाखायनो एबार आरो गोदान लायनांसिगोन उफाय गैया नङाबालाय माथो खालामबावनो ना बे मबाइला ल' कुवालिटिबाथाय नोंथांमोना बुङो आरो एसे मोजां कुवालिटिनि लाबो होननानै बेनिखायनो चेन्ज खालामनोसै लाबोनोसै गोदान मोनसे आरो एबार इउटुब पेमेन्टआ मोनगोन ना आंनिदो आरो हिन्जावनिदो ज'नो मिलायनानै एसे मोजां कुवालिटिनि मबाइल लाफानोसै आरोना इनाबो अलरेडि डलारा जाखाबाय आंनाबो अलरेडि डलारा जाना दंखायो आरोना दिहुनथ'वाखै जेब्ला दिहुनगोन जेब्ला 25 फैगोन ना अब्ला दिहुनगोन आरोना जानुवारि 25आव नोंथांमोननो बरिया मोनसे बुस्थु खिन्थिनो आं नै नायना ला इटाखौ माबोरै न'आव बानायनाय जायो आरोना नै इटा नोंथांमोना न'आवनो आरामसे बानायनानै फैसा खामायनो हागोन आरोना रां खामायनो हागोन नै गोदान बिजनेस इनभेस्ट खालामनांगोन आरोना सिगाङाव एसे एनै मानो होनबाथाय मेचिन बायनांगोन नालाय नै मेचिना बेनो बे मेचिनखौ बायना लाबानो नोंथांमोना एसे एनै इनभेस्ट खालामबानो
दाना बेलेगफोर थांबाय थानोसै आरोना बेनो बिराद लेट खालामबाय इयो ओंखारनायाव सेंग्रा मानसिना इसोरो एसे देलायनायाव गोबाव जाखायो बारु जेबो नङा जेब्ला आंबो सेंग्रामोन अबावबा थांनो गोनांबाथाय एसे एनै देलायखायोमोन खिन्थु आं बांसिन सेंग्रा समबाबो देलायखायामोन आरोना अबावबा थांबाल'सो एसे एनै देलायोमोन आरोना नुखांबायबा आरामनो सिख्ला नुनो थांदों खोमा सिख्ला रावबो गैया सिख्ला फैया इनिफ्राय लांखादों बिराद गोजान जायोना बिराद थारनांगौ जायो दाना बेलेगबो मटर आलियाव मोनफैबाय नै जोङो ओमफ्राय आं लानानै नैथिं हाबलांनांसिगोन फख्रिथिं मानसिफोर दं माथो दाना मोनफैबायना लोगोफोरा आं लानो न'आव दाना खिन्थिनोसै आङो माबोरै साजायनाय जादों दोङो नै जिजु जिजासआ माने मोसौ गुलियावसो माबादोंमोन नालाय जोनोम मोन्दोंमोन नालाय बिदिनो साजायनाय जायो आरोना माबोरै आं बारा मोजांनो मिथिया गोरोन्थिबो जानो हागौ आरोना बेफोरबायदिनो साजायनाय जादों नायना लानो हागोन नै मोजांनो स्टारखौबो औवानिसो बानायनाय जादों आरो ना एसे औवानिसो बानायनाय जादों हरावसो लाइटिंजों मोजां नुगोन नै लोगोफोर दानाबा मोनफैबाय नालाय जाना लानोसै बेहा ना दोङो बेयो नादो बिलाहि ओमफ्राय बयलार थाइगिर ओमफ्राय माला रुटि होनो बे सासे हायना लायगासिनो दानाबा जानोसै जानायफोरनि बारा बानायबाय थाथ'ला खेबसे जानायखौ नायग्रोदो नालागे কি ভাজা নালাগে হৈ যাব सल' गोबां ओंखामबो जाखांलाबाय आरो दै खिन्थु मोसौ बेदर जायाखै आरो ना गोबाङानो बुङो माने ना मानसिफोरा बुङो ख्रिस्टानफोरा मोसौ बेदर जायो होनना जोंनि हिन्दुआ मोसौ बेदर जायो आरो ना बे रिलिजनखौ लानानै बेफोरबायदि जेबो नङा ओंखाम जाफैबाय आयं जायो नालाय मेंबाय नालाय ब्रादारा बेनिखायनो फैबाय ओंखामखौ जाना लाबाय दानबाय जिरायना थानोसै दसे दाखालिबो खिन्थिखादोंमोन आं दाखालि ना बायनो फैदोंमोन ना बायनो फैनायसानो आरो दानाबा न'नि फारसे ओंखारलांसै जाखांबायबो लोंखांबाय नालाय आरो हिन्जावबो फैना फैयाखै नायनोसै हाथायावथ' इमान गोबाव लानो आरो ना मानो होनबाथाय खमसे खम 4 घन्टासोआनो जाबाय फुङावनो ओंखारलांदों 9टासोआवनो दा बेसे जाखोथाय टाइमखौ मिथिला ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय बेराय मोनैया दिनै सिख्लाफोरबो नायलाबायनोसै एसे बेरायलाहैलाबायनोसै दिनै इमान गोबाव मायाव थांनाय नोङो इमान गोबाव न'आव गैया माने दिनै सोरबा हरसो खादोंमोन नामा मा हाथायाव मोनालायबाय 9टासोआव थांनानै मोनालायबाय हाथायाव इमान गोबाव लायो न'नि फैसा होयाखै नामा न'नि फैसा होनायावनो गोबाव जाबाय नोंसाना दा मा खालामनो बेखौलाय जानुवारिनि जानाय संसै नामा जानुवारिनि मागोनि बैसागोनि सब संनानै गानजोबसै आङो सोरबा लोंनानै बेलथायनो मा फै आं बेरायनोसै एसे सिख्ला नायनो आंला माथो अबे थांनो ओंखारबाय थादों ओमफ्राय नोंहा सिख्ला नायनो माबा खाददावजोंनो होनोसै नामा नोंखौलाय हा